दिनै माइ हानो थांनांगौ ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना गालांनांगोन। मैगंखौ माबा मोस्रोमनो हानो होनि र'। मोस्रोम मोजां फैलाय। मायो आब'? दिनै माइ हानो थांनांगौना माबा ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना गालांनांगोन। दिनै माबा हानाय मैगं हानाय आलुफोरखौनो हानाय। जागोन दे। ओमफ्राय लाइमोन आब'आ हारसिं जागोन माथो आब'? हारसिं जानायालाय हारसिं जागोन र'। दे जेबो नङा दे थानो हागोन। नोंसोरो माइ हानो थांगोन होननाया थांला नामा? थांगोन र' आब', माबा ओंखाम ओंख्रि संना गालांनि र'। ओंखामा जाबाय र', ओमफ्राय ना गोरान बाथोन एसे देदो, ओमफ्राय आलुखौ संना गालांनोसै ना एसे दङ बेजों संना गालांनोसै। नाङा दे आं संगोन, मानो नों संनांगौ, आं संगोन ना। नांलाया दे आब', आं संना गालांगोन, नोंहा खस्थ' जागोन ना। माया खस्थ' जालाबायनो, आं आजिखालि संखायो। आं संगोन दे, आं संनो बेसेबा लुबैखादों, नोंसोरनो संना जाहोनो बेसेबा लुबैखादों बास्सा। दे होमबा आब' सं, नोंनि संनायखौ जानो लुबैसोदों आंबो। नायनाय बोरै बुंदो। मालाय बिब'नि संनायखौ जानो लुबैदों आरोलै, संगोन दे आङो, नोंसोर संलायनाङा, थांदो नोंसोरो, गोबाव जाबाय। ओंखामबो जायाखैना नोंसोरो, दे ओंखाम जादो। जागोन दे, नोंबो जाफानांगोन। एसेबां फुङावनो खुहाबनाय नङालै आङो। नोंसोरो जाग्रो दे। दे होमबालाय जाग्रोनोसै होमबा। नै जाबायसो फन हरलायबाय खोना नोंनिया। हेलौ। मा खालायदो? दङ र', ओंखाम संबाय दङ र'। फैजों सानि सिगाङाव जोंफोरखौ माइ हानो थांदों होनना खिन्थानाङा दे। बिदि जागोन दे। हेलौ, ओमफ्राय नोंलाय माथो खालायदों? नै दासो सिखारदों र'। ओमफ्राय नोंस्रालाय दिनै मा एसेबां थाब ओंखाम संखो? माबा मैया हराव ओंखाम जायाखैमोन जों रावबो, लाइमोन आब'आबो जायाखैमोन ना, ओंखायनोथ' दिनै थाब उखैबाय। उखैनायखाय आरो थाब संबाय आरो दिनै। नंगौ नामा? दे। दे होमबा दा लाखिथ'नोसै दे, उनाव फन खालायगोन। माबा आं दिनै सोलाबनाय नङा, एसे खामानि दङ, माबा बन एसे खनगोन र' आं दिनै। दे। बा मालाय एक्टरखौ थगायलायोलै, थगायाबा जायालै, थांनो होना। नंगौ, दे ओंखामा जादो। जानो हागौ आं नोंखौ जेबो खालायनो हायासै आरो नोंसानि न'खौबो सावना होनो हायासै, थेवब्लाबोथ' बे मोनसे खामानिखौथ' हाथारगोन ना आं मावनो, साक्सेसफुल जाखागोन ना। आइखौबो साहा फुदुंनो होआ, पुचुकुखौबो फुदुंनो होआ, आंनो फुदुंगोन। Yes, Mom. मिसाखौनो आइखौ फुस्लायहैनि, नोंनि साहा फुदुंनाङा, आङो फुदुंगोन होननानै। ओरैनोबा आङो फुङाव सानसेबो सिखारनायानो थाङा, 8-9 जायागौमानि, नाथाय दिनै फुङावनो सिखारखादों र'खरा। मानि थाखाय बिबारि मानोना आङो बिबारि साहायाव आंनि गुंग्राय गुंखे गासैखौबो एलुजोबना होगोन मानि। नाफाथिखौ फुनगा माबा बिदिनो बिबारि असयथ'। जुदि दानियाबा लाफाथि एक्ट्रिस आइमोनखौ फुस्लायनो थांनोसै र'खरा। आरो आङो साहायावल' गुंग्राय गुंखे एरना होआ, गल्लाखौ बिस्कुटबो लायनो होनांगोन र', मिसाखौनो माबा बिस्कुट लाथा गल्ला होनांगोन र', ओमफ्राय बिस्कुटावबो गुंग्राय गुंखे फोनला जोबगोन र'खरा। दे होनबा आब' थाथ', हारसिं जाबाय आरो आब'आ। जेबो नङालै, नोंसोरनि न' माने आंनिबो न', गावनि न'आव हारसिं थाबाबो जेबो मोना। नंगौ आब' नंनायालाय। ओमफ्राय आङो नोंसोरनो ओंखाम हैनांगौ ना? नांलाया दे आब', जोंफोर जाफैगोन। दे होमबा। ओमफ्राय नोंसोरलाय माइखौ बबेथिं हागोन, सिनाय हागोन ना हाया? हाया आब', खोनथि हैनोसो थिननांगोन। दे होमबा थां। टाइमाबो 7 जाबाय खोना दे। आब' 7 जाबाय, 7नि एसे बारबायसो। दे आब' गिनाङा आरो,
मोदाय गैखाया आरो जोंहानाव हे मोदाय गैया आङो दे गियाबा मोजाङानो दे होमबा आब' थाथ' आब' थाथ' दे औ दे थां गथ'फोरा खस्थ' मावनानै जायाबा मोनजानायानो थाङा उफाय गैया जोंफोरनिया खाफालानो गाज्रि गोजा आइमोनखौबो माथो फन खालायहराखै आङो खालायनिर' ओरैनो थास्लायस्लाय आङो फैनायखाय बिसोरो खम हास्रिस्रि मोनदों आरो सनाथि आगैया आंजोंनो बेरायबाय थायोमोन बिहाबो गामियाव लोगोआनो गैया बिबारि मोना खैथासोआव ओंखाम जानो फैगोनबा सोङासैबो आङो ना एसे दङ थाइगिरजों संनोसै ओमफ्राय आलु एसे एवनोसै ओमफ्राय ना गोरान बाथोन देनोसै बास जाबाय आरो बिबारि मोना नै फैबायानो माइ हानो औ फैबाय र' मादै ओमफ्राय दा मादै दा माइयासो अबेथिं मोनबा आं नोंसानि हाखौबो सिनायाना दे जेबो नङा दे नै गला आबाखौ नोंसोरजों थांफानो होगोन आङो ओमफ्राय गला आदाया न'आव गैया दोङो बिबारि आब' साहा लोंगासिनो नंगौ ओमफ्राय नोङो साहा लोंबाय पुचुकु आगै औ लोंबाय र' आब' मालाय आगै सना मोना माइ हानो फैबायानो ओं फैबाय र' आब' ओमफ्रायलाय ओंखामफोर जाबोनो ना जाबोआखै नोंसोरलाय एसे जाबोना फैदों र' आब' माइ हागोनखाय ओरैनोबा एसेबां फुङाव जानायानो थाङा जोंफोरो नंगौ नामा र' होमबा फिसाफोर गल्लाखौ लिंनि र' साहा लोंखांबायना खाङाखैबा गल्ला आबा लद्रा र' आयै फैबाय नोंसोरो आदा फैबाय नोङो साहा लोंखांबायबा थौदो थांसै थौ दे होनबा मादै लाखाथि आब' पुचुकु आगै थाथ' थांसै दे थां आयै नोंसोरो दिनै साहा फुदुङाबाबो जागोन दे आङो फुदुंगोन ओरैनो माथो साहा फुदुंनो होबा बेसेबा रागा जोङोलै दिनै मा साहा फुदुंनो ओंखारखो नोंलाय तारमाने कि आयै आं बिबारिमोनखौ आंनि आखाइनिफ्राय फुदुंनाय साहा दौनो बेसेबा लुगैखादोंसो बासा नंगौ दे फुदुंबानो जाबाय ओमफ्राय आयै गल्लाखौ माबा बिस्कुट लायनो होबानो जाबाय माबा बिस्कुट लानो हो बन बिस्कुट नङाबा काटा बिस्कुट ओमफ्राय काटा बिस्कुट बन बिस्कुट मोनाबा सैमा आथिंखौ लाबोनो होबानो जाबाय बेहाय लाबोनो होगोन दे नोङो बुङाबाबो लाबोनो होखागौमोन आङो दे होनबा नोंसोर रावबो साहा फुदुंनाङा दे आं फुदुंना हरगोन दे फुदुङा दे बिबारि मोस्रोम टिल्लु आंनि गुंग्राय गुंखे जानो थाखाय नोंसोरो रेडि जाना थाखादो ओमफ्राय ओंखामबो होगोन नामा ओंखाम होआबाबो जागोन दे ओंखाम होलाया खोनाहाय होनाङाथ' र' मोनसे बाथ्रा आब'आ बिबारिमोनखौ माथो सैनानै थाङा बिसोरनि थाखाय मानो साहा फुदुंना होनो नागिरदों कुछ गड़बड़ है पुचुकु बरना आब'आ बिबारिमोननो साहा फुदुंना होगोन बिसोरखौ नायनोनो हाया आसरित कारबार र' आब'नि साहा फुदुंनायाव सिआइडि खामहैबाय थानांगोन र' आङो नङाबा आब'जों जेबो फोथायनाय गैयालै थांनो थंगालि रंगालिनो अबावबा जोंफोरा न'नि मानसिफोरासो खैफोदाव गोलैनांगोनलै दानिनिफ्रायनो सिआइडि खालामबाय थानांगोन आब'खौ नङाबा जानाय नङा एसेबां मोजां मंगलसूत्र बायना लाबोदों आङो रोंगौ दे आंबो बायनो हाजारसे दामिनि मंगलसूत्र मोजां जाया मा जानो देनाय र' गोरनायाव आलायना नायनि र' बोरै नुदों नायनि आयनायाव मोजांथार नुदों माथो सिरियेलनि एक्ट्रेस रखम नुलायदो खाख्लाया दिनै आंखौ नुबा गोमो हाबलायगोनलै बिखौनोबो
सयथिनिबो आंखौ इमान मोजां नुमारदो इसोर र' साननैसोनि उनाव मंगलसूत्रखौबो आङो सनानिसो दानो होगोन र' खम मोजां नुगोन इसोर हाय सासेयाबो माबा साफाथिनि लायनो थांनाया दाबो मोनफैला माला आंनि गुंग्राय आरो गुंखिखौ साहायाव मिक्स खालायनो हागोन आङो ओमफ्राय माला बिसोरनो लोंहोनो हागोन आङो साहाखौ साहाया जुदि आंनि गुंग्राय आरो गुंखिया मिक्स जायोबा खम गोथाव जागोन ना गोदै माने आब'आ बेनिखायसो साहाखौ फुदुंनो नागिरदों बाय माने थाखा बिबारि आब'मोननि साहायाव गुंग्राय आरो गुंखि होनो नागिरदों बियो नेट्रा बाथ्रानो गोबांसो ओंखारसोबाय आंखौ आंबो नायनि नोङो बोरै गुंग्राय गुंखि मिक्स खालायनो हायो साहायाव सिरि गारखुमाजोबनानै गोदान फुदुंना होगोन आं लागै नयसो नोङो साहायाव बेफोरबायदि लेथ्रा बुस्थुखौ मिक्स खालायनो हागोनबा आं थानायाव मालाबाबो हाया नोङो आया बै गथ'आ दाबो मोनफैलानि नोंसो बासोबाय आङो फैथों र' जोबगासिनो जि नागोन बै गथ'आ